जोबोर गोजोनथाव खौरां न'आ कमप्लिट खालामना होफैबाय नै सोर खालामना होफैखो आं बेखौ मिन्थिया नाथाय दिनै नोंसोरो भिडिअखौ नुनानै दिनै भाइरेल जानानै नै ना न'आ कमप्लिट जाबाय नै आयंआ हाबाय न'आ माबायदि मोनखो दालाय मोजां जाबाय खुसि मोनदों ना मोनाखै मोनदों आंबो सोर लुना होफैखो हा एबसुनि ना सोर आंथ' मिन्थिया ओमफ्राय बा मोजां जाबाय दा खुसि नंगौ नाङा खुसि आब' ओमफ्राय दा मा होननो सानो नोङो मानसिफोरखौ जाय लुना होफैदों इसोरखौ हामबायसै मानसिफ्रा रासन होफैदों ना होफैयाखै होफैदों दा हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर ओरैबायदि जोबोद खुसि आरो साबा गथ' गोनां दुखुथिया बर' न'खरनो न' लुना हैबाय आरो बेहा साबा गथ' दं न' बां थानो गैया हौवायाबो जुमाय फाग्ला ओरैबायदि दुखुथिया न'खरमोन आरो बेनो दा न' लुना हैबाय आरो गथ'फोरनोबो गाननाय जोमनाय हैबाय आरो ओंखाम संग्रा न'बो लुना होबावगोन होनदों आरो सोर लुना होफैखो बेखौ मिन्थिथ'आ आरो दा अनसुंथाइ हैबाय आरो न' लुना हैबाय आरो सनाफोर भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहाबो नायलांदो आङो ओरैबायदि खुसि जादों आरो बे दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ हैनायखौ नुनानै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो जोबोर गोजोनथाव खौरां न'आ कमप्लिट खालामना होफैबाय नै सोर खालामना होफैखो आं बेखौ मिन्थिया नाथाय दिनै नोंसोरो भिडिअखौ नुनानै दिनै भाइरेल जानानै नै ना न'आ कमप्लिट जाबाय नै आयंआ हाबाय न'आ माबायदि मोनखो दालाय मोजां जाबाय खुसि मोनदों ना मोनाखै मोनदों आंबो सोर लुना होफैखो हा एबसुनि ना सोर आंथ' मिन्थिया ओमफ्राय बा मोजां जाबाय दा खुसि नंगौ नाङा खुसि आब' ओमफ्राय दा मा होननो सानो नोङो मानसिफोरखौ जाय लुना होफैदों इसोरखौ हामबायसै मानसिफ्रा रासन होफैदों ना होफैयाखै होफैदों दा खुसि दा नोंसोरलाय खुसि नंगौ नाङा नानिया गस्लाबो मोनदों दा सोरनिया मिन्थियाना नोंसोरखौ गोरलै गोरलैखौ नै आंबो लाबोबावदों दे बाबुनोबो गस्ला लाबोदों दे नो हो गानदो दे सासे सानै साथाम साब्रै सासेयालाय ओंखाम संग्रा लुना होफैबावगोन दा हाग्रा सोर लुना होफैगौखौथ' मिन्थिखानाया सोर लुना होफैदोंखौ मिन्थिया जों लुना होफैदों होननानै खिथायाखै सोर मयनिफ्राय खिथायाखै मिन्थिया ने दे मा होनदो दै न'बाल' हरदो नोङो हामबायसै होननानै सोर जाय लुना होफैदों इसोरखौ खुसि मोनबाय दा नै फिसाफ्रा मा होनोमोनलाय नोंनिया नोंलाय आइ मिनिखा बिलाय रोदों मा होनोमोनलाय नानि देरसिननिया बे देरसिननिया सिबिखा स्कुल फरायनाय दा ना फराया नोंसोरो हा स्कुल फरायना फराया हा फरायो मा क्लासाव हा क्लास 2 नोंलाय मिनिखा मा क्लासाव फरायो मिन्थिया क्लासखौ मिन्थिया नोंलाय क्लास 2 सानैबो क्लास 2 ने सानैबो बिराद खुसि नै लोगोफोर दा न' मोननानै बिराद खुसि बिमाया नै दाखालिथ' गाबदोंसोमोन दा गोबां मानसिफ्रा होफैदों दा जानाय लोंनाय ओमफ्राय ओंखाम संग्राबो लुना होफैनायदों दा ने खुमब्राजों अमा जानोसै लोगोफोर जोंहा दिनैहाय नै खुमब्रा हाबाय खुमब्राजों अमा बेदर संसै नै अमा बेदर एवबाय लोगोफोर खुमब्राजों जानो अमा बेदरजों खुमब्राजोंसो जानोसै दिनैहाय नै खांख्रिखला फ्राय लोगोफोर एसे खांख्रिखला फ्राय एवगासिनो खुमब्राखौ दाबा अमा बेदर संदों
बेदर एवथ्रमनाया जाबाय जि थाव गबाय ने खुमब्रा होनोसै खुमब्राजों अमा बेदर संगासिनो आरो रबहांबाय खुमब्रा होनाया दसे खोबहाबबावनानै दै होनोसै खुमब्राजों अमा जायो गोथावसिन आरो खुमब्राजों दाउजों बांसिन जाजानाय जायो नालाय नै संगासिनो लोगोफोर खुमब्रा अमा दाउजों खुमब्राल' बांसिन जायो आरो जोंहा ओमफ्राय अमाजों बांद्राय जाया आरो दाउजों गोथावसिन जायो नालाय संगासिनो बेबो मोनबायानो आरो खांख्रिखलाया बेयो मोनबाय लोगोफोर खांख्रिखला फ्राया जि गरमहाय अखा हां हां जादों दिनैहाय लोगोफोर आंना खुमब्राजों अमा एवथ्रमनाया जाबाय आरो आङो दै होनानै फोमोननोसै दै एसे होबाय दै होबाय लोगोफोर दसे खोबहाबनोसै मोनसान्दि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनहां जाबाय आरो खुमब्राजों अमा बेदरा नै मस्ला मस्लि होनोसैलै आंहा नै सामब्राम गुफुर देनाय गरम मस्लाजों जिरा पाउडार देनाय होनोसै ज' लगायनानै मोनबाय आरो लोगोफोर दसे खोबहाबनानै खांनोसै खुमब्रा जालाय नालाय नै एसे गेब्रुबाय आरो लोखो लोखो दोनबाबो खुमब्रा जालायजों अमा बेदर लोगोफोर दिनै होनाय दसे खोबहाबनोसै मोनबाय आरो सनाफोर गासिबो एसे खोबहाबनानै दोनथ'बाय आं नै मस्ला मस्लि होनानै खांख्रिखला फ्रायाबो मोनबाय बे खुमब्राजों अमायाबो मोनबाय आरो लोगोफोर आं दसे मुजिनायनि खोबहाबदों आरो मस्ला होनायखाय खांनोसै